बेयावहायनो गाबोन 17 तारिखै जोंहा गाबोन लाइभ पारफरमेन्सआ जागासिगोन आरोना दिनै लास्ट प्रेक्टिस 5th डे सानबा जाबाय जोंहा प्रेक्टिस खालामनाया बेनिनो दायो आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय दे लोगोफोर दे नोंथांमोना दिनैनि लास्ट जोबथा प्रेक्टिस खालामनायनि ब्लगखौ नोंथांमोना नायलांबाय था दे लोगोफोर नायबिथिं लानानै फैदो नरेन्द्र मोदी सारा बेयावहायनो गाखोगोन दे लोगोफोरनो बेयाव गाखोनानै पुरा सोरगिदिं फिल्डआव गिदिंगोन आरोना बेयावनो एसे जास्ट श' नायग्रोदो बेयावनो गाखोगोन मोसाखावरिफोरनो बारफा बिबार रानना होगासिनो दं नैरा ट्रेनारफोरा बियो मा डिस्ट्रिक्टनि बियो सनितपुर आदसा दे बिबार रानगासिनो दं नैरा दायो ग्राउन्डआव गिदिंबाय थादो फुरा स्टेडियामखौनो फाख्रिसे गिदिंनो नागिरदों जों दायो आसामनि गिबि मन्थ्रिया फैनो नागिरदों लास्ट मोनसे पारफरमेन्स दङ गाबोन मदिनि सिगां खालामनायनि जोंहा बेनो लास्ट प्रग्रामसै बे लास्टआ जोबखांनानै जों गाबोननि मेहेर गोनां हाबाफारिया जागोन नैरा बरिया नुदों लाइटजों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया स्पिच लाखिबाय थादों सारा दायो ग्राउन्डआव हाबगासिनो दं आरोना मोसाखावरि बिथांमोनजों मिट खालामदों आरोना सार बिथाङा वाव सार सार ग्राउन्डआव हाबदोंमोन सारा दायो नै स्टेजआव फिन आरो गाखोफिनबाय फिन स्टेजआव गाखोफिनबाय वाव मोसानो थाखाय थियारि जाबाय एसे प्रब्लेम जाना दं मिउजिकआ एसे सिगां गाबग्रोनायनि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया एसे जाय दामगिरि बिथांमोनखौ एसे सल्भ खालामदों मिउजिक কোন আছে মিউজিক কোনে প্রিতম সাক্ষী বনে যদি কোৱাৰ পিছত মিউজিক বজিব লাগিছিল আগত কিয় বজিব माने प्रब्लेमा मा जाखो ओइ स्टार्ट जानायनि सिगां माने खारग्रोबायमोन आरोना जास्ट श'नि थाखायल'सो खिथिग्रोदोंमोन बागुरुम्बा
बर'नि दोरोङारि मोसानायखौ मुलुग दरबाराव सौहाहोयो मोनसे जारिमिन सोरजिनि फुरा मोसानो थाखाय रेडि जाबाय दे लोगोफोर स्टार्ट जासिबाय दा बावैसो कमप्लिट मोसाखांबाय आरोना दा जोब्बाय मोसाखांनाया दिनैनि थाखाय সকলোৱে এটা হাত চাপৰি এতিয়া আমাৰ দুই এটা কথা আছে চিনেদি আমাৰ ৰাহুল লাইনবিলাক